कारिगाव मोनफैबाय नोंथांमोन बेयाव माने दैमालु बिरजोलावनि मुसुखा खाम्फा गायसननानै दोननाय दङ बेनिफ्राय ओरैजाय बै ट्राक फैनायथिंजाय बिथिं वेस्ट बेंगल थाङो आरोना दिल्ली थांनो हायो ओमफ्राय आङो दायो ओरैजाय थांसिगोन क'क्राझारथिं माने गुमा फाग्लाखौ लोगो हमनानै एसे लेट जाबाय बङाइगावआव हाबबोबायना आङो नङाबा दहायनो मोनफैगौमोन क'क्राझाराव 12टासोआवनो मोनफैगौमोन आङो एसे लेट जाबाय बिथिं बेरायहैबायना आङो नायलांबाय थादों नोंथांमोना थ' नोंथांमोन क'क्राझार टाउन मोनफैबाय आङो नायनो हागोन गारमायाबो थरायजोब्बाय नैबे बिशाल मार्केट नै बिथियावबो मार्केट दं आरोना ओमफ्राय आं दायो माने साइडआव लाखिथ'दों बिराद गारि बिहिर ट्राफिक जायो एसे आवगाय ससे थांबानो क'क्राझार तिनिआलि मोनसिगोन तिनिआलिनिफ्राय आङो ओरै पकेटाथिं थांसै गाबोन बेरायनोसै आरोना दिनै बेरायथ'ला बहाय थ' नोंथांमोन आं दायो माने क'क्राझार तिनिआलि मोनफैबाय आरोना तिनिआलि बै तिनिआलि नुदोंना नोंथांमोना पुलिस पइन्ट बेनिफ्राय ओरैजाय राइट साइडथिं थांगोन आं राइट साइडथिं थांनानै माने आङो पकेरियाव थाहैसिगोन आरो जोंहा बिदा दङ बेयाव थाहैगोन आङो पकेरियाव बेनिफ्राय नैथिं थावदिफु दङ बे खाथियावनो नोंथांमोना नायनो हागोन आरोना बेनो क'क्राझार टाउना बांद्राय ओरैजाय हाबला दङ गाबोन बेरायनोसै दिनै बेरायथ'ला ओमफ्राय आं दहाय माने बैयाव थांनायाव लेट जाबाय आरोना एसे दा फंबाय सानै फैगासिनो दं आंखौ लोगो हमनो नेगासिनो थ' नोंथांमोन आं दायो माने फाइनालि क'क्राझार मोनफैबाय आरो थेवबो आं रेनक'टखौ खुवाखै नै मानो होनना बुङोबा अखा सिजानो फैनाय नालाय ओंखायनो ड्रेसखौ खुथ'ला आङो ओमफ्राय जोंहा क'क्राझाराव सासे फंबाया नेनानै दंमोन आंखौ दायो लोगो मोनबाय नायनो हागोन नोंथांमोना बे फंबायनि नामानो माने रमेन बसुमतारी ना दे बोरै मोनखो दा मोजां मोनबाय आरोना नोंखौ लोगो मोननानै माने रियेलाव नुनाय बायदि जायाना मानसिखौ ओमफ्राय दा रियेलाव नुनानै मोजां मोनबाय आरोना माने आदानि भिडिअखौ आं नायबाय थाखायो माने बिनि रस बानायनायफोरा मोजां जायो आरोना माने सोरबा दुखुआव थायोबा माने बिनि भिडिअखौ नायबा माने इन्जय नाङो आरोना माने इन्टारटेनमेन्ट खालामो नालाय आं कमेडि थ' नोंथांमोन बे फंबायनि नामा रमेन बसुमतारी इउटुब चेनेल दं बिथांखौबो सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन सापर्ट खालाम नोंथांमोननि सापर्ट नांगौ दै इम्परटेन्ट आंथ' दिनै बांद्राय बेरायनो हानाय नंला दा बावैसो मोनफैबाय आङो एसे गुमा फाग्लाखौबो लोगो हमबाय आरो मानब लाबलिमोनखौबो लोगो मोनबाय बेनिफ्राय आङो गाबोन बेरायगोन आरो नोंथांमोननो देखायगोन आं क'क्राझारखौ थ' फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नांलाय थ' गोजोननाय थाबाय मोनसे आखिथिंसो लानाय जाबायलै मोनसे गाज्रिना लोगोफोर माने आखिथिं लाबाय माने आगदाथिं मबाइलखौ लाबायना आदाया बेनिखायनो आखिथिं केपचार लानाय जाबाय आरोना लोगोफोर थ' गोजोननाय थाबाय फंबायनिसिम थ' जोङो आं जायगाफोरखौ एसे देखायलांबाय थागोन दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारो दे आं थ' नोंथांमोन दायो आं नै क'क्राझारनि फ्लाइअभाराव दंफैयो नोंथांमोना नायनो हागोन बिराद मोजां जादों आरोना दायो बोथोरा नै फंबायमोन दङ रमेन दं इथिं नै सासे फंबाय दं दा जों बेरायनोसै आरो दसे ओमफ्राय नै बेजों माने ट्रेन थाङो आरो सिंजों थांलाय फैलाय खालामो दायो माने आगोलनि बायदि माने थावजों खारला आरोना दायो सब लाइन खुन्था जाजोब्बाय कारेन्टजों खारजोबसिगोन ट्रेनफोरा दायो सालु जाबायानो दां माथो ना ट्रेन दा जासिगोन आरोना बेयाव माने सोरबा डिफेन्सनि थाखाय प्रेक्टिस खालामदों जायनाखि SSC नि एप्लाइ खालामदों जायफोर आसाम पुलिसाव एप्लाइ खालामदों बिथांमोना माने प्रेक्टिस खालामगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नैथिंबो खालामदों आरोना थ' नोंथांमोन क'क्राझार मोनफैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरोना दायो बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैबाय खमैब्लाबो 5-6 बोसोरसो जाबायमोन आं क'क्राझार फैया नोंथांमोना नायनो हागोन फ्लाइअभाराव दंफैयो फ्लाइअभार नै 360 एंगेलाव लादों आं मिथिबाय 360 एंगेल नै थ' नोंथांमोन दायो माने आङो क'क्राझारनि फ्लाइअभाराव दं आरो दसे बेरायनोसै फंबायमोनजों लोगोसे दङ बेयाव माने बयबो मोनाबिलि समाव माने एसे बेरायग्लांनो फैयो आरो सोरबा प्रेक्टिस खालामफैयो सोरबा जिरायफैयो सोरबा ओरैनो फैयो आरोना मोजां माने नै मालाय लाइन नायनो हागोन नोंथांमोना ओरैजाय मिथिबाय फंबायमोना बेयाव जिरायगासिनो दङ माने गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो फैदों आरो बिसोरो गार्लफ्रेन्ड लोगो हमनो फैदों ना गार्लफ्रेन्ड लोगो हमनो फैदों बिसोरो मिथिबाय नै लाजिनानै ओंखारलांजोब्बाय गासिबो गाइथिं डेन्जार नै बिथिं ओमफ्राय माखासे ओरैनो बेरायनो फैदों आरो बेयाव बेरायनो फैदों माखासे मानसिफ्रा दा आङो क'क्राझारनि फ्लाइअभाराव दंफैयो आरोना बिराद गोबाव जाबायमोन फैया 4 बा 5 इयार्ससो जागोन आं फैया
दा बिराद मोजां आरोना ओरैजाय माने बोथोरा बिराद बरिया बिथिं नै गायथिं नायनो हागोन आं दायो ड्रन शुट लागासिनो दङ गोजौनिफ्राय मिथिबायना नोंथांमोन एकदम नै ड्रन शुट लागासिनो आं नायनो हागोन नोंथांमोना एसे नयस नुसिगोन लोगोफोर मिथिबायना मानो होनना बुङोब्ला एसे खोमसिब्रोम जाबाय साना हाबसिन आरो आंजों लोगोआव दं नै जोंहा फंबाय बिराद गोजोननाय मोनबाय माने फंबायाबो माने आंनि चेनेलखौ नायबाय थायो आरोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो उनाव एसे माने इउटुब चेनेल खुलिगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय जेब्ला इउटुब चेनेल खुलिगोन बे फंबाया आंनाव माने लिंकखौ हरगोन आरो बिथिंजाय नै जोंहा सासे फंबाया रमेन बसुमतारिखौथ' सिनायखायो आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बिनि लिंकखौ थ' सापर्ट खालामबानो जाबाय बेखौबो बेनिफ्राय दिनै बांद्राय बेरायनाय जानाय नंला आरो साननैसो गाबोन समफोरहालागै आङो बिथिं सरलपारायाव बेरायहैगोन नोंथांमोन थ' नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ ना मा होनो जोंथ' दायो बेयाव गासिबो माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डसो फैयो आरोना माने जोंथ' मा होनबावगोन जोंथ' बेरायनोसो फैदों जाहैदों नालाय माने बयबो डाबल गोजाथार आरो नायनो हागोन नोंथांमोना एकदम ओरैजाय गासिबो माने जरा गोजा आरो बेयाव मिथिबायना जोंल' सिंगेल माने थ' आं माने बिथिंनिफ्राय ससे देखायबावगोन नोंथांमोननो दालाङा बिराद गोलाव खमावब्लाबो बियो हाफ किल'मिटारसो जागोन आरो 1 किल'मिटार जाजोबनाय नङा बिराद बरिया आरोना दाबायदि समाव माने बेलासियाव ओरैनो न'आव थास्लायस्लाय बेयाव बार जानोबा नोंथांमोना फैनो हागोन मालाबाफोर क'क्राझाराव फैबा आरोना बेरायनो फैयोब्ला बेयाव फैबानो जाबाय नोंथांमोना एकदम गोसोखौ गोजोननाय मोनगोन आरोना मोजां मोनगोन बेयाव फैयोब्ला माने बयबो बेरायनो फैयो आरोना बेयाव मोजां जायगाया नै बिराद बरिया थ' नोंथांमोन बेखौनो होनो क'क्राझारनि फ्लाइअभारा ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना माने बोरैबा नायोबा लाभ लसन जिबौ बायदि नुयो आरोना गेटआ दाना नायनो हागोन नोंथांमोना फ्लाइअभार होनना बुङो आरोना बेखौ मालाबाफोर सोरबा क'क्राझाराव फैयोब्ला बेयाव फैबानो जाबाय नोंथांमोना निस्सय गोजोननाय मोनगोन आरोना बेयाव एकदम बेयाव फैबाथाय बोरैबा मोनखायो गोसोखौनो माने बेलासिफ्राव माने बार जानोब्ला फैबानो जाबाय आरोना एकदम गोजोननाय मोनगोन आरोना नोंथांमोना बेयाव फैयोब्ला बिथिंजाय माने बयबो फैयो सोरबा प्रेक्टिस खालामनो फैयो सोरबा बिदिनो बेरायनो फैयो सोरबा सेल्फि लानो फैयो खिन्थु जोङो ओरैनो बेरायनो फैदों आरोना नोंथांमोन थ' बेयाव लाइट होनायमोनबा मोजां जागौमोन लाइट होआखै बेयाव नै लाइट गैया दायो दा दसे उनाव होनोबो हागौ लाइटजों जोंबा मोजां नुयो आरोना दा इसां मोनाथारबो जायाखै आरो एसे बांद्राय मोनाजोबाखै दा मोनाबा माने लाइट होनोबो जानो हागौ थ' बेनोसै आरोना फ्लाइअभारा